फरायसा फरायसुलि दिनै आङो नोंसोरनो बड'लेण्ड डिजिटेल क्लासाव मोननै टेन्स फारियै सावरायनो नाजादों। बे जाहैबाय सिम्पल फिउचार टेन्स आरो फिउचार कन्टिनिउआस टेन्स। बे मोननै टेन्सखौ आं फारियै सावरायगोन। गिबियाव सावरायनो लादों सिम्पल फिउचार टेन्स। आरो बे सिम्पल फिउचार टेन्सखौ जों मा होननानै बुंबोयो? फिउचार इनडिफिनाइट टेन्स होननानैबो जों मिथियो। दा बे फिउचार टेन्सआ माबायदि बाथ्राखौ फोरमायगोन जे फिउचार माने इयुन बिदिन्था, इयुनाव जा खामानिया जागोन बे खामानिखौ फोरमायनो थाखाय बे टेन्सखौ बाहायनाय जायो। आं जागोन, आं थांगोन, आं लोंगोन, बेबायदि। दा बेवहाय नाय, जों बे सेन्टेन्सखौ आं फारियै होदों। साबजेक्ट बि भार्बा जोंनिया फिउचार टेन्सआव मा जागोन? सेल आरो मोनसे जागोन उइल। मोननै, बेनि उनाव भार्ब, बेनि उनाव object. फारियै आं डाइरेक्ट दिन्थिलांखादों। फार्स्ट पार्सनाव जाबाय आइ। जों आइजों दा माबे बि भार्बा जिरायगोन बेखौ नाय। नैबे सेल, आइ सेल मा जागोन? जों भार्ब लागोन, इट लागोन, आइ सेल इट। बेनि उनाव राइस। दा नाय, नैबे आइआ जाबाय साबजेक्ट आरो बि भार्बा, जेरै नैबे बि भार्बा जाबाय सेल आरो भार्ब, मेन भार्बा जाबाय जोंनिया नैबे इटा जाबाय मेन भार्ब आरो अबजेक्टआ जाबाय नै राइस। आइ सेल इट राइस। आं ओंखाम जागोन। इयुनाव जाय खामानिया जागोन बेखौ फोरमायनो थाखाय बे टेन्सखौ बाहायो। बेनि उनाव बांसानजोंबो बेबायदिनो उइ। दा बे उइजों माबे बि भार्बा जिरायगोन? सेल आरो उइल दङ। बे जाबाय उइल। We will eat rice. बेनि उनाव सेकेन्ड पार्सनाव जाबाय you। बे youजोंबो जोंहा बि भार्बा जिरायगोन will। You will eat rice. नों ओंखाम जागोन आरो नोंसोर ओंखाम जागोन। You will eat rice. बेबायदि थायो। बेनि उनाव थार्ड पार्सनाव जाबाय जोङो he, she, राम, बे गासै जों जिरायगोन he will बा she will। मा जागोन? बियो ओंखाम जागोन। He eat rice. Will eat rice. बेनि उनाव बेनि बांसानद्राया जोंनिया मा? They will eat rice. He बा she बा राम will eat rice. They will eat rice. बियो ओंखाम जागोन, बिसोर ओंखाम जागोन। फारियै बेबायदि
simple future tense नि जा बाथ्रा बेबायदि जागोन बेनि उनाव मोनथाम बाथ्राखौ होमवर्क हिसाबै आं नोंसोरनो हरदों बेनो जोंनिया simple future tense बेनि उनाव आङो नोंसोरनो फोरोंनो सानदों future continuous tense future continuous tense आ जों फोरमायगोन इयुनाव जाय खामानिया अराय सोलिबाय थागोन अराय जाबाय थागोन बे बाथ्राखौ फोरमायगोन person नैबे जाबाय singular number दा बेवहाय नाय future continuous tense आव जोंहा बे simple future tense नि एसे सोलाय बेयो एसे सोलाय future continuous tense simple future tense आव just उनाव जागोन जि खामानिया जागोन present tense बायदिनो जि खामानिया फोरमायो बेबायदि बाहायो खिन्थु नैबे future continuous tense आ बिनि सोलाय जाबाय थानाय सोलिबाय थानाय बे बाथ्राखौनो बे future tense आव फोरमायो दा नाय बेवहाय subject plus verb बेयाव मा थागोन verb आ जाबाय जोंनिया shall बा will दहायनो होखादों आङो बेनि उनाव बेयाव मोनसे मा लानांगोन verb आ shall बा will बेयाव verb मोनसे दाजाबफानांगोन बेनि उनाव जोंहा verb थागोन बे verbजों मा दाजाबनांगोन ing main verbजों ing जों दाजाबनांगोन बेनि उनाव मा थागोन object थागोन जानाय first personआव I बे I जों मोनबाय बेनि उनाव I जों मा जायो जिरायो shall I shall verb-आ बे shall बे जबाय बेनि उनाव मा लानो होदों आङो बेवहाय be मोनसे बेखौ दाजाबनो होदों I shall future continuous आव I shall be बेनि उनाव verb दङ verb-आ मा मोनगोन जोङो it मोनगोन itजों मा दाजाबफानो होदों नैबे ing नैबे verb जों मा दाजाबनो होदों ing I shall be eating बे जाबाय बेयो ing बेनि उनाव I shall be eating मा बेहाय rice object-आ नैबे जाबाय object जानाय object I shall be eating rice नैबे सायाव जा नियम होदों बेबायदिनो subject be verb नै shall बा will जाय जि जयो बेनि उनाव प्लास मा लानो होदों मोनसे बेखौ लानो होदों बेनि उनाव प्लास मा लानो होदों main verb itजों मा दाजाबनो होदों ing आरो बेनि उनावनो मोनसे मा थागोन object rice दा बेबायदि future continuous tense बेनि उनाव जों मोनगोन we will जों we will be eating rice we will be eating rice बेबायदिनो we will be eating जों ओंखाम जाबाय थागोन नङा होमबा बेनि उनाव second personआव you will be eating rice बेनि उनाव नोंसोर नों ओंखाम जाबाय थादों नोंसोर you will be eating rice बेनि उनाव third personआव he, she,
Ram eat. बे मा जागोन will. You will be eating rice. बियो ओंखाम जाबाय थादों आरो बिनि बांसानद्राया plural number they will be eating rice. They will be eating rice. फारियै नैबे जा नियम खान्थि बेखौ खोब मोजाङै गोसोआव लाखिनानै बे सेन्टेन्सखौ जेब्ला बानायगोन फिउचार कन्टिनिउअस टेन्सखौ जेब्ला बानायगोन अब्ला बे खिनि माने माबाया बेयाव गोलैजोबनाय फारियै बेखौ एसे गोसोआव लाखिब्लानो फिउचार कन्टिनिउअस टेन्सखौ जों गोरलैयै जोङो बानायनो हायो